क'क्राझारनि सालाकाटियाव सासे उन्दै गथ'साखौ साहा बागानाव लांनानै साथाम दुथांफोरा जिनाहारि खालामो। बेनिनो सानै दुथांखौ हमनानै मोनबाय। हमजानाय दुथांफोरखौ आफरुद्दिन इस्लाम आरो धुबुरी जिल्लानि सामेसुद्दिन आली होनना मोनथिनाय जादों। थांनाय 24 मे खालारनिफ्राय भबानिपुर विधान सभा बियाबनि फरायसालिफोराव नैथि खोलोबनि गुणोत्सवआ जागायजेनबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं माथियाफारा गामियाव पुलिसआ सिग्रोमनानै जौनि बादाखौ बोखारनायजों लोगोसे गोबां बिबांनि सुलाइ जौखौ खहा खालामो। बासुगावआव आसाम प्रदेश शिवसेना, सर्बस्कित सेना आरो दुलाराय बिटिसि ई-रिक्सा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा ज' जानानै कचबिहार, कामाख्या इन्टारसिटी, धुबुरी कामाख्या, कान्चनजंगा एक्सप्रेस बायदि गोजान जानथाइ थांग्रा रेलगारिखौ बासुगावनि रेल स्टेशनाव लाखिनांगौनि दाबिजों गोसोखांलाइ गथायदों। बे गोसोखांलाइ गथायनायनि गेजेरजों फैगौ 1 जुननि गेजेराव दाबिखौ मावफुङाब्ला फैगौ 16 जुनाव बासुगाव रेल स्टेशनाव सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा हालामनि बर'नि फिसा युवराज कुमार ब्रह्मआ हादरारि थाखोनि 4थि खेल' इन्डिया युथ गेम्स 2022 नि थाखाय सायख'जानो हादों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सरकार दैदेननाया फैगौ 30 मेआव 8 बोसोर आबुं जागोन। बेनि थाखाय मिरु सरकार खुंथायनि गोहोआव थानाय भारतीय जनता पार्टी दोलोआ रंजाथाइ फोरबो फालिनो साखाफारा। भारतीय बेडमिन्टन गौथुमा थांनाय 15 मे खालि थमास काप देरहानो हानानै जारिमिन सोरजिनो हानाय भारतीय बेडमिन्टन हानजानो 1 कौटि रां बान्था होनायजों लोगोसे हेफाजाबगिरि स्टारफोरनो नोगोद 20 लाख रां बान्था होना मान बावदों।